खुलुमबाय बे समाव बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफोराव दङ। कक्लाबारिनि केएसि कलेजाव साननैनि हाबाफारिजों बर' रेबग्रा जथुमनि थुनलाइयारि फोरबो। बागानपारायाव आइजो आबादारिफोरनो बड'फा जिउ राहा मिशननि मेसिनफोर राननानै होदों। बाक्सायाव मुगैथाव जिनाहारि जाथाय, सासे बिमायानो गावनि भागिनाखौ देहायारि सोमोन्दो खालामदों। बडलेण्ड मुलुगसोलोंसालियाव 42थि गंगोना थुनलाइयारि जथुम। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लानि सिमला हजुआयाव थानाय कक्लाबारि केएसि कलेज अडिटोरियामाव साननैनि हाबाफारिजों थुनलाइयारि फोरबोआ जागायबाय। सनिबारखालि बेलासे 2 रिंगानिफ्राय सापागुरि समस्तिनि बारग' एमएलए थानेश्वर बसुमतारिया बेखेवनानै होनायनि उनाव बे थुनलाइयारि हाबाफारिखौ जागायजेनो। लोगोसेनो सोलोंथाइगिरि बिन'द कुमार ब्रह्मआ बराय बिबुंथि होनानै हाबाफारियाव बाहागो लानाय बयखौबो बरायग्रोयो। सेथि हाबाफारि बायदियै केएसि कलेजनि बिबुंग्रा गबरसिं बसुमतारिनि मासि दैदेननायाव खन्थाइ आवरायनाय हाबाफारिखौ मावफुंनाय जायो। केएसि कलेज आरो गुबुन गुबुन फरायसालिनि फरायसाफोरा गावबा गावनि खन्थाइ सोरजिनायखौ आवरायलाङो। बेनि उनाव नैथि हाबाफारि बायदियै गाव सोरजिनाय सुंद' सल' फरायथिनाय जायो। बर' रेबग्रा जथुमनि लेङाइ आफादगिरि शारदा प्रसाद मुसाहारिनि मासि दैदेननायाव साहित्य अकादेमि लाइमोन बान्था मोनगिरि पुर्ण ब्रह्म, गागि लिरगिरि आरो फोरोंगिरि महेन्द्र मुसाहारि, रावस्लाइ बान्था मोनगिरि राजेन बसुमतारि, बिबुंग्रा गबरसिं बसुमतारि, सुंद' सल'नि राजा मेसें आजोला ब्रह्म गयारि, गागि लिरगिरि सियामा चरण नार्जारि, मेन्देला ब्रह्म, नबकुमार ब्रह्म आरो दानसोरां ब्रह्ममोना बाहागो लादोंमोन। बेनि उनाव थामथि हाबाफारि बायदियै बर' रेबग्रा जथुमनि जिउनां सोद्रोमा मतीन्द्र दैमारि, बिन'द कुमार ब्रह्म, पुर्ण ब्रह्म, बिनिता उजिर, गबरसिं बसुमतारि, सबिराम बर'मोनखौ गांफा मान बिलाइ आरो आर'नाइजों बर' रेबग्रा जथुमनि आफादगिरि राजेन बसुमतारिया बरायो। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सोरखारा गोबां मावथांखिफोरखौ रायजो राजाफोरनि बानजायनाय बायदि खामानि मावबाय थानायखौ नुनो मोनदों। बेबायदिनो बागानपारायाव बड'फा जिउ राहा मिशननि सिङाव आइजो आबादारिफोरनो आबादाव बाहायनाय मेसिन राननानै होदों। बाक्सा जिल्ला 25 नं बागानपारा घरामारा पिएचडिसिनि हरहरियायाव बिटिआर सोरखारनि बड'फा जिउ राहा मिशननि सिङाव आइजोफोरजों लोब्बा गोनां फार्म मेसिनफोरखौ सनिबारखालि राननानै होयो। बे राननाय हाबाफारियाव बिटिआर सोरखारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै मुलाम्फा मोनगिरिफोरनो बे मेसिनफोरखौ राननानै होयो। बे मेसिननि जोहै आबादारिफोरा गंसे मेसिनजोंनो हाल एवनाय, दै सारनाय, आबादाव मुलि सारनाय बायदि खाबुफोरखौ मोननो हागोन। मख'जाथावदि बे हाबाफारिनि गेजेरजों सा 100 आबादारिफोरनो बे मेसिनफोरखौ राननानै होयो आरो बिटिआर ओनसोलाव गिबि खेबनि थाखाय बेबायदि गं 2000 मेसिनफोरखौ आइजो आबादारिफोरनो राननानै होनाय जागोन होननानै मिथिनो मोन्दों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बाहागो लानानै बुंथियो दि बिटिआर ओनसोला मोनसे आबादारि ओनसोल आरो बे ओनसोलनि आबादारिफोरखौ मदद होनानै आबादखौ दिहुनथाइखौ बांहोनानै रांखान्थियाव गोख्रों खालामनायानो बिटिसि सरकारनि थांखि होननानै फोरमायो। बे हाबाफारियावनो बिथांजों लोगोसे बिटिसि आयेन आफादनि बुंथिगिरि कातिराम बर', मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मजों गोबां बिफानारि आरो इउपिपिएल दोलोनि बिबानगिरिफोरा नुजाथिदोंमोन। दासान्दै सुबुं समाजाव सोद्रोमथि गैयै जिनाहारि खालामनाय जाथायफोरखौ जाफ्लेबाय थानाय नुनो मोनबोगासिनो दङ। बावैसो सोनाब बंग रायजोआव सासे सावस्रि जोथोनगिरि आइजोखौ जिनाहारि खालामनानै खास्रि बिस्रियै जिउ फोजोबनाय जाथाया सारा हादरावनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन। बेबायदिनो आसामावबो
बे साननैसोआवनो इनायै जिनाहारि खालामनाय जाथायफोरखौ खौरां बिलाइ आरो खौरां बिजोंफोराव फोसावनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बेबायदिनो मोनसे सुबुं समाजाव मुगैथाव जिनाहारिनि जाथाया सोराङाव फैदों। बाक्सा जिल्ला मसलपुर पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सुरु मानिकपुर गामियाव फोरमायथिनाय बायदिब्ला 48 बोसोर बैसोनि रनजित बर' मुंनि लांसुनियाया गावनिनो 13 बोसोर बैसोनि भागिनाखौ जिनाहारि खालामदों आरो बे जाथाया ओनसोल नाङैनो मोनसे गाज्रि बारहावा सोमजिहोदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दायनिगिरि रनजित बर'खौ पुलिसा खाबाय आरो जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। बे जाथायनि दायनिगिरि रनजित बर'खौ नायबिजिरनानै आयेन बायदि मा साजा मोनथाव बेखौ समाजो फोरमायसिगोन। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफान बारग' फरायसा गौथुमनि बानजायनायाव सनिबारखालि 42थि गंगोना थुनलाइयारि जथुम हाबाफारि खुंनाय जायो। 24 आगस्ट 2024 खालाराव फुंनि 11 रिंगानिफ्राय जालांनाय बे हाबाफारिनि बानजाय आफादनि मासिगिरि डक्टर बिजितगिरि बसुमतारीनि मासि दैदेननाय बे हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि आरो आथिखालाव साहित्य अकादेमि बर' एडभाइजारि बर्डनि लेंथुमगिरि तरेन बर'आ गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफान गाहाय डक्टर पौमिक चन्द्र बर'आ। 42थि गंगोना थुनलाइयारि जथुमाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बर' बिफाननि प्रफेसार इन्दिरा बर', बिबुंगोरा लाइस्रि महिलारि मोना बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामदोंमोन। बे थुनलाइयारि जथुमाव बुद्धदेब नार्जारिया सोरजिनाय दोंसे लामा नागिरनानै सुंद' सल' बिजाबखौ गाहाय आलासि तरेन बर'नि आखाइजों बेखेवनाय जायो। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।